गोदानै लुफुंजानाय तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आव बर' रावा जायगा मोनाखै। आसाम आयेन आफादाव बर' रावजों लिरनाय जायगा मोनदों, नाथाय तामुलपुर जिल्लानि गोदानै लुफुंजानाय मावख'आव जायगा मोनाखै। बर' रावा भारत हादरनि 8थि फारियाव हाबनाय राव आरो आसामनि 2थि लोगोआरि रावब्लाबो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आव लिरा। तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख' बेखेवजानो गोनाङाव बर' रावजों लिरनाय गैया। माहारियारि आफादा गोख्रों सोंखारिदों। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख' बेखेवजानो गोनां बिल्डिंनि साइन बर्डआव गैया बर'नि देबनागरि हांखोजों लिरनाय। बर'नि मैखोम जायगा बिटिआरनि लांगोना तामुलपुर जिल्लानि गाहाय सोरखारि मावख'आवनो आसाम सोरखारनि बेफोरबादि बर' राव नेवसिगारनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बर' रावखौ नेवसिगारनानै असमिया आरो इंराजि हांखोजों रोखा रोखायै लिरदों। तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि बेखेवजानो गोनां बे बिल्डिंआव तामुलपुर जिल्लानि गाहाय मावख'आवनो बर' रावखौ नेवसिगारनानै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि खैसार खालामनायजों असमिया आरो इंराजि हांखोजोंल' लिरनायखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरा खौसे जानानै बे थावनिसिम सौहैयो आरो बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनिसिम एडिसिनि जोहै गांसे आर'जलाइ गथायो। आर'जलाइ गथायखांनानै तामुलपुर जिल्ला एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोनहा रोखायै फोरमायथियो। जुदि खम समनि गेजेरावनो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावख'आव बर' रावजों गोजौसिन सारियाव जाया, अब्ला बेनि फारसे गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो सोरखारि मावखुलि आरो सोरखारि नङै फसंथानफोराव बर' रावजों गिबिसिन सारियाव लिरनांगौ होननानै जिल्ला बेंगिरिनिसिम दाबि खालामो। बर' साहित्य सभा, ट्राइबेल संघ आरो फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै जोङो हरखाबनो मैयानिफ्राय मिथिबाय जे जिल्लानि जानाखि मावख' बे मावख'आव जि बर' राव थानांगो, गिबियावनो बे बर'नि सोलायै बर' रावाथ' गैखाया, बिनि जायगायाव असमिया राव दं आरो ओमफ्राय इंराजि राव दं। बेखौ नुनानै जोंनि गौथुमनिफ्राय आरो जोंनि रायजो राजानिफ्राय मोनसे सोंखारिनाय फैदों आरो बे बाथ्रायाबो थार। रायजो राजाया सोंखारिनाया बा रागा जोंखांनाया, मानोना होनब्ला जिहेथु जोंहा 2003 मायथाइयाव बिटिएडि सागान खालामदों, बिनि गेजेरजों बर' रावखौ माने एस'सियेट लेंगुवेज आरो बिटिएडि जाबाय। बिटिसियाव जेसांखिनि मावख' थागोन बे मावख'आव गिबियावनो बर' रावाव लिरनाय थानांगो। नाथाय बिनि सोलायै जोंहा बेवहाय नुबाय जे असमिया राव आरो इंराजि रावसो दङ, जोंनि बर' रावा गैया। दा बेनिफ्राय जों नुनो मोनबाय जे आसलथे दिनै जोंनि असमाव जोंनि बर' रावनि सोलायै बा बर' हारिनि सोलायै बेरेखायै ओरैबायदि खैसारि सोंदों, जेथिं हागो बेथिं नाख्रेबनायनि मोनसे जों नाजानायखौ नुनो मोनदों। बेखौ जोङो गोख्रोङै सोंखारियो आरो जों बेखायनो मोनथामबो गौथुम आरो नांगौ जायोब्लाथ' मोनथामबो गौथुम नङा आरो गुबुन गौथुमाबो फैनानै बिनि सायाव दाबि होफैगोन। बेखायनो दिनै जोङो जोंनि जा मावख'गिरि, जिल्लानि मावख'गिरि बिथांनो गांसे आर'जलाइ होनो फैदोंमोन, नाथाय बिथाङा गैया। दिनै बिथांजों जों जगाजग खालामदों। बिथाङा एडिसि बिथांनो होलांनो थिनबाय, जों होबाय आरो बिथाङा बुंदों जे आङो बेखौ गोजौआव लिरगोन आरो जाहाथे नोंथांमोननि जा दाबि बर' रावखौ जे नागिरदों गिबियाव, बेखौ आं फोरमायथिहरगोन होननानै बुंदों। दा जेखि जाया मानो जोंनि बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बे जिल्ला आरो जोंनि प्राइमारि गासैबो लुबैयो जाहाथे थाबैनो जाहाथे बेखौ खालामो, बोख्लायनानै साइन बर्डआव जानाखि मुं लिरनाय साइन बर्ड, बे साइन बर्डआव जाहाथे खालामो बर' रावखौ गिबियाव होनानै गुबुनखौ इंराजिखौ सेकेन्डआव लाखियो, असमियाखौ सेकेन्डआव लाखियो, बिसोरनि बाथ्रा। खिन्थु बर' रावा गिबियाव थानांगौ, बिनि उनावसो गुबुन रावा माबानांगौ। आरो बियो मैखोमै जोंनि गासै जानाखि बिटिएडिनि आन्दाराव बा बिटिआरनि सिङाव जेसेबांखिनि मावख'फोर दं, बे मावख'फोराव बेफोरबायदि थानांगौ। आरो बे सुक्तियावबो दं, सुक्ति बर्ड 2020 मायथाइनि माबायावबो रोखायै दङ, गिबियाव खिन्थु बर' रावा थानांगौ, बर' रावनि उनाव असमिया थानांगौ आरो बिनि उनावसो इंराजिया थानांगौ। बे बाथ्राया मख'नाय दं। आरो आर्टिकल 350
भारतनि संबिजिराव बेखौबो रोखायै माबानाय दङ आरो बेबायदि माने खाबु थासेयावबो दिनै जोंनि जानाखि बर' राव बा बर' हारि होननानै बुंगोन हारिखौ नाख्रेबनो हाबाथ' रावाबो गोमालांगोन रावखौ नाख्रेबनो हाबाथ' हारियाबो गोमालांगोन बेबायदि मोनसे खैसारि सोंनायखौ जोङो सारा आसामाव नुदों जोंनि बिटिडिआवबो बोरैहाय हागोन नारसिनना दोननो बे माबा नाजानायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जोङो जेब्लाबो बे बाथ्राखौ गनायनो हाया जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजोंसो माने बर' रावखौ मा असमाव अफिसियेल लेंगुवेज बा लोगो राव हिसाबै जों मोननो हादों आरो जिहेथु लोगो राव मोन्दों बे लोगो राव महरै बियो असमावबो गुबुन गुबुन जायगायाव माने बर'खौ रिफादेरनांगौ आरो जों नुनो मोनबाय असमनि जानाखि दिसपुरनि आयेन आफाद बे आयेन आफादावबो माने बर' रावखौ रोखायै लिरनाय दङ आरो बेनि फारसेथिं गुबुन फारसेथिं असमिया रावखौ लिरनाय दङ दा बेबायदि माने आसामनि सेक्रेटारियाव जुदि माने बर' रावा थायोब्ला दिनै जोंनि जिल्लायाव बा बिटिएडिआव थायैनि जेबो ओंथि गैया बे जाबाय खैसारि सोंनायनि मोनसे माबायाव गोलैदों नाथाय आयेननि बेलायाव बा जोंनि नेमखान्थिनि बेलायाव बे जेब्लाबो जानो हाया बे बेरेखा जादों बेखायनो बेखौ बोखांनानै बर' रावखौ लिरनांगौ बेखौ जों दाबि दिनै आर'जलाइनि गेजेरजों होदों आरो बिथाङा बर' साहित्य सभा तामुलपुर जिल्ला बर' छात्र सन्था और तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघ तामुलपुरत नतुनकै बनोৱা भवन DC অফিচৰ ভৱন ইয়ালৈ আমি আহিছোঁ আহি যি এখন বেনাৰ দেখিলোঁ সেইটোলৈ আমি সঁচাকৈ দুখ পাইছোঁ কাৰণ ইয়াত তিনিটা ভাষা থাকিব লাগিছিল বড়ো অসমীয়া আৰু ইংৰাজী কিন্তু আমি দেখি তপত মানিছোঁ যে বড়ো ভাষাটো আখৰটো নাই বড়োসকলে আন্দোলন কৰিছিল আৰু কেইবা হাজাৰ মানুহৰ আত্মবলিদানৰ বিনিময়ত BTC পাইছে 6 শিডিউল পাইছে আৰু বড়োসকলৰ এই ভাষাটো BTC অঞ্চলত প্ৰয়োগ কৰাৰ কাৰণে চুক্তিবদ্ধ কিন্তু আজি আমি বাৰে বাৰে দেখিছোঁ যে অসমীয়া সমাজ বুলি কয় তেওঁলোকে বড়োসকলক অতি নিজ চকুৰে চায় বেয়া চকুৰে চায় বড়ো বুলি ক'লে তেওঁলোকৰ গা জ্বলি যায় আৰু সেইকাৰণে বাৰে বাৰে বড়োসকলক উপহাস কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰে যাৰ কাৰণে আজি তামোলপুৰ হেন জাগাত যি বড়ো ভাষাৰে লিখিত হ'ব লাগে তাত মাত্ৰ অসমীয়াৰ বড়ো ভাষা ইংৰাজী ভাষা প্ৰয়োগ কৰি বড়োসকলক উপহাস কৰিছে সেইটো কথা আমি কোনো কাৰণতে মানি ল'ব নোৱাৰোঁ আমি গৰিহণা দিছোঁ যিসকলে এই কাৰ্যত জড়িত আমি গৰিহণা দিছোঁ আমি বিচাৰোঁ বাৰে বাৰে যাতে এইটো নহয় গোটেই তামোলপুৰৰ পৰা BTC অঞ্চলত বড়ো ভাষা সকলো কাৰ্যালয় অফিচ স্কুল এইবিলাকত হ'ব লাগে আৰু যদি নহয় তেতিয়া আমি আন্দোলন কৰাৰ কাৰণে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ বাৰে বাৰে আমাক কিয় কৰে প্ৰতিটো কথাতে আমাক মানে ঠগায় প্ৰতিটো কথাতে আমাক হেয় কৰিব বিচাৰে বড়োবিলাকৰ নাম শুনিলে তেওঁলোকৰ গা শিউৰি উঠে এইটো কিয় হৈ আছে বড়োসকলক নিজ বুলি ভাবে আৰু যাৰ কাৰণে মানে দিছপুৰত বড়ো এজন অধ্যক্ষ হৈ থকাৰ কাৰণে চোৱা যোৱা বুলি কৈছে এই মানে বামুণজন তেওঁৱে মানে চোৱা কৰিছে গতিকে সেইটো যেহেতু মানে বড়োসকলে যদি চোৱা কৰিছে তেতিয়াহ'লে এই মানে দিছপুৰটো মানে চোৱা বুলি ঘোষণা কৰি দিয়ক তাত আমাৰ সেই স্থান আছে চোৱা হোৱা জেগাততো মানে দিছপুৰ থাকিব নোৱাৰে গতিকে সেইটো মানে উঠাই দিব লাগে এইটো যেহেতু আগৰ পৰাই সেই স্থানখিনি জনজাতীয়সকলৰে আছিল গতিকে সেই মানুহবিলাকক আমি গৰিহণা দিছোঁ আমি অসমত একগোট হৈ থকাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ একগোট হৈ আছোঁ অসমীয়া ভাষাটো আমি মানে ব্যৱহাৰ কৰোঁ কিন্তু বাৰে বাৰে বড়োসকলে পোৱা যি অধিকাৰ সেই অধিকাৰটো সৰ্ব কৰাৰ কাৰণে যিটো চেষ্টা কৰিছে সেইটো কিন্তু গৰিহণাযোগ্য আৰু আমি কোনোদিনে মানি নলওঁ আমি ভাবোঁ তামোলপুৰত যদি সোনকালে বড়ো ভাষাটো যদি প্ৰয়োগ নহয় বড়ো ভাষাটো যদি নিলেখে তেতিয়াহ'লে অতি কঠোৰভাৱে আমি ব্যৱস্থা ল'ম আৰু প্ৰয়োজন বোধে আমি গোটেই সংগঠনে আহি সেই বেনাৰ উঠাই দিম গতিকে আমি DC মহোদয়াক অনুৰোধ জনাইছোঁ অতি শীঘ্ৰে এই ব্যৱস্থাটো ল'ব লাগে যদি নহয় তেতিয়াহ'লে আমি আমাৰ যিটো মানে পিছৰ কাৰ্যপন্থা সেইটো ল'বলৈ বাধ্য থাকিব গতিকে সেইকাৰণে আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মাজত যাতে এই খামখেয়ালি কৰাৰ কাৰণে চেষ্টা নকৰে আমি দেখিছোঁ তামোলপুৰতো অন্যান্য মানে ক্ষেত্ৰতো
বড়ো ভাষাক লিখিব নিবিচাৰে কি কাৰণত মানে ছিক্স চিডিউলত থকাৰ পিছতো লিখিব নোখোজে এই কথাটো বুজি পোৱা নাই বড়োবিলাকক কিয় ইমান ঘৃণা কৰে এই কথাটো আমি বুজি পোৱা নাই গতিকে আমি আহ্বান জনাইছোঁ বড়ো বুলি ক'লে যে মানে ঘৃণা কৰিব লাগে সেইটো হ'ব নালাগে কাৰণ বড়ো ইয়াৰে আদিবাসী বড়োসকল ইয়াৰ জংঘল কাটি অসম বনোৱা গতিকে সেই সকলোকে যদি আজি নিজ ভাৱ কৰে এই বড়োসকলকে যদি ইয়াৰ পৰা উচ্ছেদ কৰিব বিচাৰে আমি কিন্তু ৰৈ নাথাকোঁ আকৌ আন্দোলন হ'ব আকৌ আমি কিন্তু জাগি যাম গতিকে সেইখিনি আহ্বান জনাইছোঁ খুব সোনকালে এই সমস্যাৰ সমাধান কৰিব বুলি আমাৰ আশা আছে मैया जोङो खबर मोन्दों जे तामुलपुर जिल्लानि गोदानै लुफुंबाय थानाय जि जिल्ला बेंगिरिनि मावखुलि दा बे मावखुलिखौ लुबाय थानायखौ जों नुदोंमोन आरो बेवहाय मोनसे साइनबोर्ड गोदानै बेवहाय लगायनाय जाबाय आरो बे लगायनायाव जोङो मोनथिबाय जे बेवहाय बर' रावखौ बेवहाय बाहायाखै बा बे लिराखै दा बेखौ मिथिनाय लोगो लोगो जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघजों जथायै नैबे जिल्ला बेंगिरिनि गोदानै इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार बे जि मावखुलि बेखौ जोङो नायनो थाखाय जोङो फैदों आरो नायदिंनायल' नङा जों बेवहाय बर' हांखोखौ बयनिबो सिगाङाव लिरग्रोनांगौ बेनि उनावसो आसामिस लिरो इंलिस लिरो मा लिरो बेखौ लिरनांगौ बिनि थाखाय जों मोनसे मेम'रेन्डामबो जों डिसिनिसिम मोनसे दिनै गथायदों आरो बेवहाय जों बयबो मिथिखागौ जे बर' रावा जाबाय भारतनि 90 माने शिडिउलाव थिसनजानाय मोनसे संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव बर' रावा जाबाय आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज राव बर' रावा जाबाय जोंनि नैबे बिटिआरआव माने अफिसियेल लेंगुवेज दा अब्लाबो जोंनि माखासे दिनै मावखुलिफ्राव बर' रावखौ दिनै नासयनाय बेखौ जोङो दिनै नुदों आरो बेबायदिनो तामुलपुरनि गोदानै लुफुंजानाय नैबे इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार तामुलपुर जिल्लानि बेवहायबो जोंनि बर' रावखौ नासयनायखौ जों नुदों आरो बे नासयनाय खामानिखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो जोङो जाय बिथांमोना बेवहाय सोमोन्दो दङ बा लिप्त दङ बिथांमोनखौ थाबैनो जाय नैबे खामानिखौ जायफोर मावदों बेखौ थाबैनो जोंनि बर' रावखौ गोजौआवहाय बयनिबो सिगां गोजौआव जोंहा लिरनांगौ मानोना बर' रावा जाबाय बिटिसिनि मोनसे माने मावख'आरि राव दा ओंखायनो जोंनि रावा गिबियावनो जोंना थानांगौ बिनि उनाव एसामिस इंलिस हिन्दी मा लिरो लिरथों जोंहा बेवहाय गुबुन हारिनि रावखौबो जोंहा नासयनाय गैया नाथाय जोङो बर' हिसाबै जोंहा बर' रावखौ जोंहा बिटिसिआव गिबियावनो थानांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांखौ जोङो बिथांनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो लाबोदों आरो बिथाङा दिनै गैयामोन अब्लाबो फनजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथाङा सासे एडिसिनो दिनैनि मेम'रेन्डामखौ गथायनो थाखाय खावलायनाय लेखा जों दिनै गथायदों आरो जोङो मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो दिनै खावलायगोन 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना नैबे माने बर' रावखौ जुदि गोजौआव लिराब्ला जोङो जोंनि रावखौ बेबायदि जुदि नासयबाय थायोबा जोङो तामुलपुराव थानाय मोनफ्रोमबो जोंनि माहारियारि आफादफोर जोङो खौसे जानानै बिनि सायाव जों सोमावसारगोन आरो गोख्रों जों सोमावसारनाय हाबाफारि इयुनाव लागोन आरो बेजों लोगोसे जों खावलायगोन जिल्ला बेंगिरिल' नङा दिनै जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि मावखुलिफोर बे मावखुलिफ्राव सरकारि मावखुलिफ्राव आरो सरकारि नङै माखासे मावखुलिफ्रावबो जोंनि बर' रावा मोनफ्रोमबो साइन बर्डआव थानांगौ दा बेखौ जोङो जिल्ला बेंगिरि मेडामनिसिम जोङो खावलायदों